बैग्रि लोगोफोरनि बैग्रि नै बावदोंसै सुनानै सातनि बानायगोन सातनिनि बिथिंदाव गारनोसै आरोखि ना नै बेयो जाबाय दाउजों टमेट'जों एखेबारे बिराद गोथाव जाखाबायलै दाउजों टमेट'जों संबाय लोगोफोर बेखौहाय थारमाने बैग्रिखौ एसे देब्राम खालामना लाखाबा मोजां जायो आरो थाब माबायो गेब्लेयो बेनिखायनो नै देनोसै आङो देब्राम देनोसै बेयावनो संख्रि बानलु हाइजें एसे सामब्राम गुफुर एसे होखाबाय नै बेलाय देब्राम देनानै थाव एसे सेरना सारायाव थाव एसे होनानै फुरा एरग्लोबाय थानोसै हालदै संख्रि बानलु होखाजोब्बाय नालाय एकदम बिराद बरिया जायो आरोखि ओमफ्राय गोखैद्राय जायोबा एसे सिनि हरजायो दैब्रोम जानायनि गोथावनो सातनिया बिराद मोजां आरो बैग्रिखौ सातनि बानायनानै जानोबा लोगोफोर नोंसोरबो नायनो हागोन बानायनानै नायनो हागोन टेस्टि जायोना मा जायो नोंसोरबो मिथिगोन बानायनायबानो बिराद बरिया जायो नै देना लाखाबाय आङो दा थाव गुबै एसे होबाय सारायाव बेनिफ्राय नै बेहायनो हालदै हरखानोसै संख्रिबो हरखाबाय आङो एसे ओमफ्राय हालदैखौबो होखाबाय फोरिखानोसै हालदैखौबो थावआवनो बिराद गोथाव बानायना जानोसै एसे एरनायग्रोनोसै जाबाय बरियानो ओमफ्राय नै होबायानो सेम होलायलायनाय बैग्रि देनाय सातनि बियो बरिया जानोसै एबाराव मोजां जाथारसिगोनलै स्टेनफोर गैयाबा बिराद जारला जायो स्टेन मस्ला गुन्दै एसे होनोसै गोथाव जानायनि टेस्टि जानायनि मस्ला गुन्दै एसे होबाय आलासि थांनायनि बेसेबां मा जादों आलासि थांगौ होननानै बोरै पिकनिक जानो नागिरदों बिसोरो बेयो सिनि लोगोफोर सिनि एसे होबाय मानोना बैग्रिया बे गोखैखा एसे ओंखायनो एसे सिनि होखाबाय आं बांद्राय गोखै जायैनि बरिया जानोसै बाराव सिथाबलायथारगौनो आथा बायदि सातनि जाजोबथारगोन बरिया जाखाबाय आथा बायदिनो जोबोद टेस्टि जाखाबाय नै गोथाव सातनिजों जा खहाबखाबाय दाउजों टमेट'जों दाउ लकेलजों टमेट'जों संबाय ओमफ्राय नै बैग्रि सातनि बेनिफ्राय मुला खाजि हानाय बेयो मुला खाजि हानाय गोथाव जाखाबायना जाब्रेलायखासिगोन दिनै
दा लुगैदे लोगोफोर नैबे दाउ मोदोम बरिया गोथाव टेस्टि थेंक इउ सै लोगोफोर बाय बाय